आदित्य वर्मा दिखे माई जानू आई लव यू बोला। थैंक यू उम्मीद मेरे लिस्ट में आने के लिए। सेम टू यू। थाइसन हाय बोला। हाय हाय थाइसन कैसे हो? उम्मीद क्या केबल केबल हटा दो या केबल हटा दो मैं समझा रखिए। अच्छा अब भी देख रहा है क्या? हटा दिया मैंने। Hello लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट। Hello लोगोफोर hello अनिल आई लव यू बोला। अच्छा जी थैंक यू वेरी मच अनिल मेरे एल्विस्ट्रीन में आने के लिए। सेम टू यू। अरे जा उम्मीद ना नहीं नहीं बोला ना नहीं ये बोला क्यों नहीं उम्मीद। अरे जा कार्तिक मन गो ओय सनांदर ना ओय कार्तिक मा खबर आगै। भाई जा उम्मीदा कहाँ गया जानू बोला। अच्छा जी किचन में गया था। कार्तिका बहा थाखुमाखो नोंदो। अच्छा आङो दालि रुदोंना संख्रि हैदोंमोन आं। ओमफ्राय जा सर्ट किं लाइकल' दे होनदों आरोना। आচ্ছা दे सर्ट किं लाइकल' होनदों आरोना। लाइक होनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय।
ओमफ्राय जा कार्तिकआ नों मानो हराखै सना होनदों आइ माखौहाय आगै सना माखौ हराखै ओमफ्राय जा सर्टआ अन होनदों आरोना अन थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जा कार्तिकआ दंलै होनदों आरोना आदसा माया दं जाखो आगै ओमफ्राय जोंहा सर्ट किंआ मा होनगोन नमस्ते नमस्ते होनदों ना नमस्ते सर्ट किं नमस्ते ओमफ्राय जोंहा सर्ट भिडिअ नायना हो दे होनदों अ जागोन दे सर्ट किं ओमफ्राय जोंहा कार्तिकआ ए होनदों आरोना सर्टआ अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आसाम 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 होनबाय आरो जोंहा सर्ट किंआ कार्तिकआ गैया आंनोथ' हरासै ना एमबिखौनो ए आदसा एमबिसो बिदोंमोननो नाम्बारानो गैयाबा आगै बोरै हरगोन कार्तिक आगै मोजां कार्तिकआ आंनो सरि सर्ट किंआ मा होनगोन बिउटिफुल सेर आब' आंनिखौबो नायदो होनदों आरोना अ जागोन दे आगै सर्ट किं ओमफ्राय जा बाय बाय दे आब' होनदों अ दे अमिता साई बनाओ ना सोना बोला अच्छा चाय पीना है आपको भी अमित चाय पी लिया हमने अमिता हाँ बोला चाय पीना है जोंहा कार्तिकआ हरदो हरदोंमोन आं होनदों अ माखौ हरदोंमोन आगै नाम्बारखौ नामा कार्तिक आगै नाम्बारखौ हरदोंमोन नामा कार्तिकआ बुंदों दा मोनायाव हर सना आंनि गेदेरफोर होनबाय आरोना नोंखौ नामाब्रा आगै कार्तिक सोदेरबाय थानांदोंसो नै आंहाबो मानोबा आंना मा होनो जिअ'आबो आराय जिबि मा होनो आराय जिबि 2 जिबिनि बारा आराय जिबि ओरैनोसो मानो जाखोथाय जालानो एयारटेलजोंसो सोदेर मा जाखोथाय जिअ'आ ओमफ्राय जोंहा अमित देबबर माने माथे ज्यादा कर लिया ज्यादा कर लिया क्या सब दिख रहा है सोना बोला अरे भाई अमित मेकअप नहीं किया रे मैंने भी फिल्टर किया है फिल्टर अमित मेक ज्यादा कर लिया क्या बोला नहीं रे मैं मेकअप नहीं लगाती फेस में अमित हमारे घर में कोई भी मेकअप नहीं लगाती बस पाउडर लगाती है ओमफ्राय जा कार्तिकआ मानखौ बाय आं खामानि मावनोसै होनदों आदसा दे आगै दे ओमफ्राय जा कार्तिकआ मानखौ अन होनदों आरोना ओमफ्राय जा क्रेजिया आप फर्स्ट से प्रेटी लग रही हो बोला आप फिर से अच्छा जी क्रेजी थैंक यू वेरी मच मेरे रेस्टोरेंट में आने के लिए आप फिर से प्रेटी अच्छा थैंक यू जी कार्तिकआ मा होनगोन बेनो होनदों ना बेनो ओमफ्रायो माया बेनो आगै कार्तिकआ मा होनगोन खामानि दे फैफिनगोन आं होनदों अ दे मावग्रो दे आगै कार्तिक ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगोन खामानि जाबाय आंहा बायदों आदसा खामानि जाबाय आंहा बायदों दे कार्तिक आगै बाय ओमफ्राय कार्तिकआ दे फैफिनगोन आं होनदों ओमफ्राय जोंहा बिरना फार्स्ट टाइम गुड मर्निं आब' होनदों ना बिरन आगै थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय फार्स्ट टाइम आरोना गुड मर्निं आगै बिरन ओमफ्राय जोंहा अमिता सालगार केबोल बाहर से देखो
Dek atau dek dek dikau atau dikau atau अच्छा कौन सा साल रे दिखाओ हटाओ क्या बोल रहा रे उम्मीद उनका कैसे करूँ समझो कि अभी ठीक है बोला अच्छा अभी ठीक हो गया और hello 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 लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दसे कमेन्ट Mana hidung Bapak? Hah? Iya. Cep- Dos. Dos sebannya Pak. Apa ini? Apa ini? Oh, my God. Hello, hello, logoper. Hello, hello. Ano na ba? Hello, hello, hello. Hello, hello, fan. Mira, Deus. Isso não, isso não. Não, nem tudo. Já. Gimana ya? Ini yang kelas yang ikut saya ini mah. Uf, na. Tunay. Sobra. Belum juga. Cek. Salah itu ya. Share le lang saya. Share on labo. Share labo. अरे क्या कर रहा है अरे उठा ला Apa na ito sa kaya? Mani jinengan mani jinengan itu pipe kan mani itu kalau mau ngambil
दा बिरना मा ओंख्रि बानायदों आब' होनदों ना ओंख्रिया माबासो दालिसो रुलायबाय आगै ओंख्रिखौ बिरनागै गोजाव मेदा कल डाटा क्यों नहीं डाल दिया था सोना बोला अच्छा जी केबल डाटा क्यों नहीं डाल दिया था Hello, लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट माबानि माबालायलाय बाबा ओइ बाबा बिरना होनोमोनदि बेदर गैया नामा आब' होनदों आरोना जोंहा बिरना बेदर गैया आगै दिनै जाया जोङो ओमफ्राय जा अमिना मानसिया सोर सोर दं होनलायना सोर सोर दं मानसिखौ फोरोंना सोना बोला सोर सोर दं मानसि सोर सोर दं मानसि कौन है कमेंट करो ना सोना बोल अरे ऐसा बोला था कौन है कमेंट करो गाइस लोग ऐसा ही बोला था मैंने उम्मीद बजा चित्तरन्जन आगै नुजाफैनो हादों आब' मर्निं दासो आं होनदों आगै थेंक इउ आंनि लुसना नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै गुड मर्निं चित्तरन्जन आगै मोजां थुलसिया आब'आलाय बहानि होनदों ना आगैया आङो माने चिरां डिस्ट्रिक्टनि आगै थुलसि थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय अच्छा साबो थां बोलते हैं कक्को बरफ में बोला अच्छा आप लोग ऐसा बोलते हैं क्या उम्मीद अपन आजा हाय गुड मॉर्निंग माय ड्रीम गर्ल बोला थैंक यू वेरी मच मेरे रेस्टोरेंट में आने के लिए अपन गुड मॉर्निंग मुझे उम्मीद सर दं मेता लक मतलब सब थों जा आं माथुनानै मबाइलखौ लाबोलाय जा आई लाभ इउ नुजाफैनो हादों थेंक इउ आई लाभ इउ गुड मर्निं होनदों ना गुड मर्निं आई लाभ इउ सॉरी आई लव टू ना थैंक यू वेरी मच मेरे लिस्ट में आने के लिए आई लव टू मॉर्निंग मजा चित्तरन्जन आगैया आब' मा खालामगासिनो होनदों आरोना हारे सुनांगौसो दानो नङा र' बेबो सुनांगौ नै आयु जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जा उम्मीदा प्रियन बेटा कैसे हो बोला प्रियन अच्छी है ओमफ्राय जा फौजी अच्छा लवर थैंक यू वेरी मच फौजी लवर मेरे एलबीसी में आने के लिए हाय क्रेजी बाजै मा खालामबाय अच्छा थादों दाना
थेंक इउ आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय फौजि ओमफ्राय जेबो खालामाखै आरोना नै एसे मा होनो रायलायनो फैदोंमोन लोगोफोरजों माबोरै खबरा नोंनियालाय मा होनो फौजि लाबार Kaya matulan mo ko laban na kaya. Baca fauzi labara man ke oh khobor angna Oh, video में मुझे Mansya बै सिङाव माबोरै होनदों oh खबरा माबोरै होनदों खबरा आंनिया मा होनो मोजां आरोना ओमफ्राय नोंनियालाय माबोरै खबरा ओमफ्राय जा अमिदा मा होनदों अंकेल मुझे प्यार नहीं कर आजकल मुझे प्यार नहीं कर रहा है बीके सोना बोला आजकल अच्छा उम्मीद देवो बर्मा आजकल बीके प्यार नहीं करता आपको करता है रे उम्मीद करता है ओमफ्राय जा फौजिया मा होनगोन मोजां आंनिया होनदों आरोना आंनियालाय होनदों मोजां आंनियालाय होनबाय अ दे मोजांसो जानांगौ आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमियाया ब्लुखा फैलायबाय दांदुरि नालेब होनदों दांदुरि नालेब होनदों आरोना जेरिमिया थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जा फौजि मोजां होनदों आरोना अ दे मोजांसो जानांगौ आरोना खबरफ्रा ओमफ्राय जा चित्ररन्जना गैया आब' बिउटिफुल इयर लुकिं नाइस होनबाय आरोना आदसा गै थेंक इउ ओमफ्राय जा राजुआ थेंक इउ राजु आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय बाजै नोङो दाबो समायनाथार माथो होनदों आरोना अ नङालै आगै ओमफ्राय जा अमितआ दूर जा रहा है मेरा दोस्त बीके बोला अच्छा दूर नहीं गया पास में ही है अमित आप फुजा फौजि लाब्रा मा होनगो अबेनि नों अबेनि नों होनदोंना आङो मा होनो चिरांनि फौजि लाबार ओमफ्राय जोंहा जेरिमियाया लाइक दान आरो गोजोनस्राबाय हो नालाय होनदों आरोना आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय मा होनो जेरिमिया गोजोनस्राबाय आङो गोजोनस्राबाय मोजां फौजिया बाजै होनदों आरोना दे बुं बिबोनां सना माबोरै ओमफ्राय जोंहा आकाशआ आदसा उम्मीदा मान गए इसलिए बोडो सिखा नहीं रहा है ये बोला अच्छा आपको तो बोडो ऑलरेडी आता है उम्मीद राजा आकाश उजियाला बड़ा मान जा कौन है आपको आपके साथ आप अभी बोला अच्छा जी मेरा बेटा है और आकाश मजा फौजिया मान जा कौन है साथ में आपके बोला जी मेरा बेटा है और उधर मेरा बड़ी बहन है दूसरा रूम में
फौजिया मा होनदों हाय बाजै होनदों ना Mana dia हाय mana kama? हारे Tadi mana? रोंदों Tadi mana? ओमफ्राय जोंहा फौजिया मा होनखो बेटा आदसा आंनि माबाया जायाखै नामा बेटा बेटा क्या करता है पढ़ाई बोला हाँ जी बेटा पढ़ाई करता है फौजी कुछ नहीं करता अभी सोता है ना उम्मीदा मैंने देखा देखा क्या Oi no, mama na sopa ni. Tit kala. देखा क्या क्या लिया मैंने बोला देखा क्या लिखा मैंने हाँ जी देखा देख लिया मैंने हाँ समझ में आया मुझे भी इसलिए नहीं पढ़ा नहीं है मतलब नहीं है ये तो बोरो ही होगा रे मम्मी लेकिन आप लोगे तो ये आपका मुंह में घुस जाएगा. इसका कैसे करके अरे मौसम क्या है हाँ बेचारा मैंने देखो कम हो गया. फौजीला बड़ा जमान सॉरी हाइड कर दो इसको बोला अमित ने हाइड कर दो बोला और किया था मैंने क्या था मैंने Halo, dia अमित main persen. Hai. खुद पी लो फौजिया जमान जयन मी बोला फौजी ने फौजी लाबार ने फौजिया जाबा जय होनदो आरो ना मा होनो फौजी लाबार आंजों जयन गैयाबा जयन जानानै कमेन्ट हरना होनदों आं नोंनो दायो बेक हरफिनगोन आपको बैक करूंगी अगर ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो जाओ और कमेंट्स करके जाइएगा मेरे वीडियो में डन लाए डन बाद में जेरी में मान देलाय दाउ सेलो मोसा अरलाय हिंदी सं सोल्जार नों मोसानाय मेथाइखौ नालेब होनदों आरोना आदसा सोल्जारखौ आं दायो लोंगोन दे दायो लोंगोन आं दोनथ'बा ओंखायनोथ' दोन आंनिखौ दोन सोल्जार मेथाइखौ मोसानांगौ आरोना मोसानो रोङाखैना जिरिमिया ओंखायनो आरोना उम्मीदा मोनेटाइज हो गया क्या बिके बोला नहीं हुआ मतलब WT और चाहिए मोनो नहीं हुआ रे उम्मीद और की चाहिए मतलब WT चाहिए क्या चाहिए WT व्हाट्स क्या बोलते हैं व्हाट्स टाइम ना फिर जब कमेंट कर दिया बोला कमेंट कर दिया ओके जी ओमफ्राय फौजिया बाजै होनदों आरोना ओमफ्राय जों अमितआ हा बोला अमितआ हा बोला ओमफ्राय जों अर्गेनआ हेलो गुड मर्निं होनदों आरोना अर्गेना हेलो गुड मर्निं थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय
मेरे विश्व में आने के लिए थैंक यू वेरी मच। ऑर्गेन उमेदा मेरा चैनल ले लिया तो दे देता बोला। हाँ मेरा चैनल ले लिया तो दे देता। अच्छा ऐसा भी होता है क्या उम्मीद? ओमफ्राय जा ओमफ्राय जा फरिया हेल' होनदों ना। थेंक इउ फरिया आंनि बुसनाव फैनायनि थाखाय गोजोनबाय। ओइ फरि मैया एलबि होदोंमोन नामा नोङो? एकथायाव नेबाय थालायदोंमोन आङो माथो फात्ता मोनासै आङो। फरि फ्रेन्ड ओमफ्राय जा फरिया मानखौ लाइक दानबाय थेंक इउ। ओमफ्राय जा फरिया गुड मर्निं फ्रेन्ड दे गुड मर्निं फ्रेन्ड। ओमफ्राय जा फौजी लाबारा जोंहा बाजै आपका बहन को बुलाया ना आपका बहन को बुलाइए ना बोला। जी वो तो मेरा बड़ी बहन है फौजी लवर। ऑर्गेना अच्छा ऑर्गेना कैसे हो आप बोला। जी मैं अच्छी हूँ ऑर्गेन आप कैसे हो बोलो। उम्मीदा एक महीने में ही मोनेटाइज हो जाता। अच्छा एक महीने में मोनेटाइज हो जाता। ओमफ्राय सनुआ मा होनदों? सनुआ मा होनदों दा ओंखाम जाबाय नामा? मा ओंख्रि होनदों? ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया दालिसो। ओमफ्राय जा दारमेन ना मा होनदों जा अमित सापर्ट बोला। उम्मीदा मेरा दूसरा चैनल है बीके इसमें 3K सब्सक्राइबर है लेना है क्या बोला। 3K अच्छा आपका 2 चैनल है या 3 है उम्मीद? ओमफ्राय जा फरिया मा होनदों? गैया होआसै फ्रेन्डों होआसै आरोना आंनि र' बाबा गानगोन नेबोखौनो आङो मा होनो दाखालि बुंनायखाय होगोन खोमा साननानै नेबाय थादोंमोन एकथायाव। ओमफ्राय जा धर्मेना मा होनदों जा बाय ब्लू रेडी बोलो बाय बोलो रोडी हैं क्या बोला? ब्लू क्या बोला? ब्लू मांगा है क्या? ब्लू ना रेडी लाइक डन बोला। थारमैन ने लाइक डन बोला। थैंक यू वेरी मच थारमैन लाइक देने के लिए। ब्लू मांगा है क्या? मुझे समझ में नहीं आ रहा ये बाय बोलो ब्लू रेडी। ओमफ्राय फरिया मानखो जा आलासि दं हाय फ्रेन्ड दा फैफिनगोन र' होनदों। अ दे जेबो नङा दे फरि। ओमफ्राय अमिदा टू है बोला। अच्छा अमिदा ब्लू मांग रहा है बोला। अच्छा पीलू ना पीलो ना थारमैन दे दिया। वैसा उम्मीद मैं तो इसको उम्मीद ने क्या बोला? मैं तो इसको सलाता नहीं है बोला। अच्छा उम्मीदा ब्लू है बोला। अच्छा उम्मीद ब्लू मांग रहा है बोला। दे दिया उम्मीदा रेडी रेडी मतलब दे दो। अच्छा ओमफ्राय जा फौजी लाबारा मा होनदों? मैं क'क्राझार से हो बाजै बोला। अच्छा आप क'क्राझार से हो फौजी लवर। थैंक यू वेरी मच क'क्राझार से मुझे सपोर्ट करने के लिए। आप फौजी हैं आप
पिलो ना कुछ कुछ किया उम्मीद ने क्या बोला, अपना अपना हस्बैंड, अपना हस्बैंड तो नहीं है ना, चेक करो, हाँ हाँ। नहीं, मेरा हस्बैंड नहीं है उम्मीद। हाँ, पिलो ना इसको तो ज़्यादा पता ही नहीं है, मतलब एलबी में मैसेज कैसे करता है मेरे हस्बैंड को। आईडी है, Halo mama nih, kamu pulang dari mana nanti lah? ये जगह ठीक है पिलो ना न्यू वाला पुराना वाला Naya balas. मेरा मन का नाम बदल के तो तुम्हें चेक करने कर रहा है ना सोना बोला, नहीं कर रहा है ना सोना, नहीं वो नाम नहीं बदलेगा। इसको तो आईडी बनाना नहीं आता होगा मेरे हस्बैंड को। भाई जा एम आरामान के नेपाली हो बोला, नहीं जी मैं बोरो हूँ मिस्टर, थैंक यू वेरी मच मेरे इंडस्ट्री में आने के लिए। भाई जा सानसुलि दैमारिया अन ना अन थेंक यू आगै सानसुलि आंनि लुसनाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय जा आफो नामा होनखो आई बी के बर' आई लाभ इउ बोला, आदसा आई बी के बर' आई लाभ इउ आपुन सेम सेम टू यू। उमिदा मा होनखो खंग्राय सान्तनि खाता है क्या बीके बोला, खंग्राय सातनी खाता है क्या बीके बोला, खंग्राय कौन सा खंग्राय रे उम्मीद, खंग्राय ये कौन सा चीज है रे उम्मीद, कौन सा चीज होगा ये। ओमफ्राय जोंहा मा होनखो हाय आब' माबोरै खबर सबर होनदों, खबरा मोजाङै दंथ'यो आंना जे, थेंक इउ उल्टा किसने कर दिया रे आंनि लुसनाव फैनायनि थाखाय। नोंनियालाय माबोरै जे आगै? ओमफ्राय पिलो जोंहा ना तो अच्छा नहीं लगता सानसुलि आगैया अन होनदों आरोना, थेंक इउ आगै अन इधर नहीं थानायनि पकड़ते थाखाय। सानसुलि आगै अन अमित सानसुलिया हंदो अन जेया जोंहा मोजां दे आब' होनदों आरोना। इधर नहीं पकड़ते इधर पकड़ते हैं ओमफ्राय जोंहा जेया लाइक दा होनबाय, थेंक इउ। पिलो पिलो माबाखौ थान्दा माबा नों लोंना नों हाँ मैं बस है ना ऑलरेडी पिलो लायाहाय लाया दादाया लाया बंद ऑफिस वो देखता है अबे नेट खत्म करते तुम लोग सब यो सोलाय आं दाहायगोन आजा सोलाय Kasi aja वो बहानी स्टोम है बस वो मेरा समझ में आया क्या बोला, अच्छा ये वाला हमारा करखा लोग खाता है, मैं नहीं खाती हूँ मेरी। अच्छा
मामी खाती है मेरा मामी और मैं नहीं खाती ओमफ्राय जोंहा जे आब' बहानि मोनलाय होनदों आदसा आं मा होनो चिरांनि आगै जे ओमफ्राय जोंहा सानसुलि आगैया मा अन होनदों थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा आफना वेर आर यू जी मैं ठीक हूँ आप कैसे हो उम्मीदा मान कर क्या बोलते हैं बोला खांख्राई थोड़ा सेम ही हो गया मतलब खांख्राई बोलते हैं उम्मीदा मान के क्या ओमफ्राय सानसुलि आगैया इस अन आरोना थेंक इउ आगै कुछ मा होफैबाय थायोब्रा बे चेस अबेमा आंनिया अबेमा बे नोंनि ओमफ्राय गारहैबाय नोङो बेखौ अबेखौ बेयाव माजों गारखो इदिसो माबादोंमोन अबाव गारखो नों बेखौ लोंनो नोङो चेस दोनथ' आं जालोंगोन मेंबा ठीक है आं दा मेङाखैना हाँ नोंलाय बिदि खालामो टूटेगा मेरा भी ना दोनथ'ब्रा आपना क्या बोला रे प्लीज गिव मी योर फोन नंबर अच्छा जी फोन नंबर क्यों चाहिए और ओमेगा क्या है ओमेगा केटोमी मेसेल मिलेगा क्या हाँ सिरांग में खेत खेत में कैंपिंग कैंपिंग में मेसेल मछली मछली मिलेगा क्या सिरांग में बोला कैंपिंग अच्छा कैंपिंग में बोला ना मछली हाँ जी कैंपिंग में मछली मिलेगा कैंपिंग में मछली मिलेगा और स्किन सॉरी स्किन क्या बोलते हैं क्या बोलती थी किसको बेदर को मन मिले बाबा चिकन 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 लेग फिश पीस अच्छा क्या बोलते हैं चिकन चिकन भी मिलेगा लेग फिश चल वो खाता नहीं है लेकिन पता है रे प्रियन को किसको बोला आपने मछली मिलता है रे उम्मीद उम्मीद मन के नहीं यार खेत खेत में नहीं खेत में खेत मतलब खेत खेत समझ में नहीं आ रहा खेत चिकन लेग पीस पीने का मन कर रहा है पी लेता हूँ खेत माने यस खेत मतलब बिल्ली है क्या बिल्ली लिखा है क्या बिल्ली इधर पेट का स्पेलिंग है ही नहीं हाँ? पेट का स्पेलिंग है ही नहीं तो ये क्या है मुझे क्या पता अच्छा खेत मतलब दाना लगाता है जा उनसुली आ गया ओ बेमारी जा उम्मीदा मन के खेत मतलब जहाँ दान लगाता है जहाँ अच्छा दान लगाता है मतलब चिकन लेग पीस उम्मीद ज़्यादा समझ में नहीं आ रहा है दान लगाता है मतलब दान देता है
जहाँ दान देता है ओमफ्राय जोंहा सानसुलि आगैया नाम्बार जाखो आगै सानसुलि आगैया अन होनाय जादों नामा आगै सानसुलि दैमारि जा दाउखुमैनिफ्राय दान लै बाजेनदों आदसा थेंक इउ दाउखुमै आंनि बुस्थु नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जा सानसुलि आगैया अन होनदों अमिता बान्दर इके बान्दर फान्तर बान्दर ना फान्तर रे ये ओमफ्राय जोंहा मिस्टारा हेल' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ममता लाइक दान आगै होनबाय आरोना थेंक इउ सिस्टार ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय मिस्टारखौबो ओमफ्राय ममता ओमफ्राय जोंहा प्रमद थेंक इउ गोजोननाय थाबाय प्रमद बिके बाजै लाइक दोनबाय थेंक इउ बिबोनां सना गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखायबो ओमफ्राय जोंहा अमिता तुम्हें पिक्चर सेंड कर रहा हूँ देखो बोला अच्छा ममता सिस्टार जा अन होनदों थेंक इउ दाउखुमैया मा खबर लै बाजेनदों खबरा आंना मोजां दाउखुमै नोंनिया माबोरै खबरा ओमफ्राय जोंहा अजित नार्जारिया मिर' नार्जारि मिर' टाइम साना हो लायो देन लाइक दान पजिटिव अच्छा अजित नार्जारी थैंक यू लाइक देने के लिए और मेरे लिस्ट में आने के लिए ये नेपाली का लिखा है क्या मेरो टीमो ज़्यादा समझ नहीं आ रहा है वो मतलब ओनली लाइक डन को समझ में आ रहा है अपुना जमान का आपका हस्बैंड का काम करता है बोला आपका हस्बैंड का काम करता है क्या बोल रहा है रे अपन अजिदा मानदों अजिदा जा मानदों आनसिल दै बिमा आदसा अजिद आगै ब्लुयैनो दङ बोखार जायाखै दांलै मैया नोंसिना आङो बोखारासैना आङो दै बिमा होनदों ना ओमफ्राय जा प्रमदा मा होनखो ममता बाजै होननानै हरबाय अमिता देख' होनदों ना रुक' मेडिकिउ ओमफ्राय जा एम एना अन होनदों आरोना अन थेंक इउ एम एन अन थेंक इउ आदसा अच्छा थान मतलब माइ बोलते रे माइ जिरिमिया जोंहा मा होनगोन नालेब आगै होनदों ना अ जिरिमिया ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनगोन मोजांलै बाजै होनदों आरोना अ जाखांबाय नामा मा होनो दाउखुमैया आगै अब पीने तो इसको खोल ले रहा ओमफ्राय जोंहा बिर खारगोन ना ओमफ्राय जोंहा उमेदा थान की जगह को क्या बोलते हैं अच्छा दुब्ली मा होनो दुब्लिबारि असम में बहुत है ये थान के जगह अमित बहुत देखने को मिलेगा
ओमफ्राय जोंहा हायनासो आगैया लाइक दाना बुंबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा हायनासो आगैया ब्लु होलाय आब' होनदों आरोना ब्लु होबाय आगै जोंहा जिरिमिया दे मोसादो होनदों आरोना आदसा नों सल' खननो नामाब्रा जिरिमिया दा होमबासो मोसानो हागोन आङो ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनगोन जाथ'वाखै बाजै होनदों आरोना जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा हायनासै आगैया मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै जोंहाबो दालिसो ओंख्रि आगै ओमफ्राय अमिता जा मा होनखो बुब्लि अच्छा बुब्ली बारी में मछली मिलता है बोला हाँ मिलता है और हायनासै आगैया अन दे थेंक इउ हायनासै र' दे आङो अनल' आब' दे आगै दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा दाउखुमाया ओंखाम जाबायना बाजै सना होनदों ओंखाम जाथ'वाखै मा होनो दाउखुमै आगै संदों सार संनायाबो दालिल'सो रुदों संथ'बावाखैनो मोजाङैनोसो गैया होनबाय जाबाय ओमफ्राय जा दाउखुमाया गैया हाय हायनास्रि होनदों आरोना दाउखुमाया ओमफ्राय जा अमेदा ये बोला था बिके तुमको भी चम्मच में नहीं आता है क्या रे अच्छा अब इसलिए तो पिक्चर देना पड़ा रे आपको हायनास्रिया ब्लु फैयाखै आब' आइया जाबायमोन माथो आइया जारला दै सोरनाबासो थांदो नामा होमबा एबार थांबाय खोमा आगै मा होनो हायनास्रि आगै ओमफ्राय जावो दा निपालमा Tino Nipalma Bolto Kandana Kiboy Kanseko Kansirimo Ujidaबो मा होनो माबा नेपालनिसो लिरबाय नामाब्रा उजिदागै ना डान्स लिरनानै हरलायबाय माने जिदा नेपालनिसो लिरबाय खोमालै उजिद बुजिलाय लाङासै आङो माथो ओमफ्राय जाव मेदाम मा होनखो ब्रह्मपुत्र से कितना दूर है तुम्हारा घर ब्रह्मपुत्र अच्छा ब्रह्मपुत्र मतलब गुवाहाटी से दूर होता है तो दूर है अमित ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनखो जा गरम खालै होनदों आदसा माया गरमलै जेरिमिया दा बोथोरा नामाब्रा ओमफ्राय जोंहा एमेजिंआ आरोना ओमफ्राय जोंहा सोमदोन आगैया हाय मादै होनदों हाय सोमदोन आगै ओमफ्राय जोंहा सोमदोन आगैया हाय मादै होनबाय आरोना मा खबर सोमदोन आफा सना ओमफ्राय जोंहा अमिता मुझे मछली पकड़ना है दुबली बाड़ी में बोला अच्छा मछली पकड़ना है आपको ओमफ्राय जोंहा जेरिमियाया बोथोरा ब्रा नालाय बुंदों
आदसा ओहो बोथोरा गरम आरोना ओमफ्राय जेरेमियाया हायना बिनानाव आंखौ नुबानो खारोब्रा दसेल' थायो होनदो आरोना ओमफ्राय जाहायना आगैया अन बाय थेंक इउ आगै अन होनायनि थाखाय ओमफ्राय जाहायनासै आगैया मानखौ खाराखै गुमै सना होनदों आरोना जाहायना आगैया आङो नोंखौ गारना खारा दे होनदों नोंखौ गारना खारानो मोजां एबि नुजाफैनो हादों लाइक दाना थेंक इउ एबि गोजोननाय थाबाय आंनि बुस्टना फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय मेडा मछली मिलेगा क्या बोलो बिके बोला मछली मिलेगा क्यों नहीं मिलेगा बहुत मिलेगा फाइनास जायगाया एबि होननानै बिना हरबाय आरोना जा एबिया बिके मा खबरलै होनदों आरोना खबरा मोजां आंनिया एबि नोंनिया मारै ओमफ्राय जोंहा जेरेमियाया अ दे बेखौ मैखौ अनारो मालाय होनदों आरोना अनानो मालाय होनदों आरोना ओमफ्राय जाहायना स्रागिया ए बि सि डि लिरदों ओमफ्राय एबिया जोंहा हायना नोंखौनो नागिरबोदों आं होनदों आरोना एबिया हायना आगै नोंखौसो नागिरबोदों अमिता मानखो सेट जागा क्या जब मैं पकड़ना जाओ जाएगा तो बोला सिर्फ जागा क्या जब मैं पकड़ना जाएगा तो बोला सिर्फ क्या रे जाहायनासा मानखो ओमफ्राय थांदों थगायदों नों एबि होनदों आरोना ओमफ्राय जा मिस्टारा मा होनदों इसास जी मिस्टर ने क्या बोला ईशान जी बोला ओमफ्राय जा एबिया मानखो हायना गुमै आङो थगायाखैनो थगायनो रोङालै होनदों नै बे नारखाबाय आरो थगायनो रोङालै होननानै ओमफ्राय जा उजिदा हय मिर' बुजिना हो खनसि इम नेपालि लिखमा मिर'ला उजिद आगैनिखौ बुजिलालै आङो उजिद मा थिमि थामा लिरलाबायखो ओमफ्राय जोंहा उमिदा साय ये तो लोगोरे बुरजा सोमदों ना मानखो मा ओंख्रि जाखो मादै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै मा होनो आफासना दालि ओंख्रिसो ओमफ्राय जोंहा जेरेमियाथ' बदनाम खालामगोनलै बे बहा अना नुखो अनो होनदों आरोना आदसा अनोसो लिरदोंमोन होनबा जेरेमिया ओमफ्राय जोंहा प्रमदा हार्ट हरबाय आदसा थेंक इउ जाहैना जायगाया ए फर आलु बि आदसा ए फर आलु बि फर बानलु सि फर खादा दि फर दाखोर हानो हायना जायाखै ओमफ्राय जा एबिया मा होनखो हायना बाजै होननानै मिनिहरबाय
ओमफ्राय जा अजितआ बुंदोंना बुंदोंना बुजियाखै बिमा सना होनदोंना बुंदोंना बुजियाखै बिमा सना बुजिदोंना बुजियाखै होनदोंना नोंनि बुजिथारासैलै आङो मा होनो अजित नोंनिखौ माबा नेपालिनि बायदि तिमुलाय थामुलाय ओमफ्राय जा आपुना मा होनखो खेबना बाजाहि Bây wonder apun kaya खेबना बाजा हे bây giờ bố đồ man cờ hai đợt ना hai bố đồ यारि गोजोननाय थाबाय आंनि बिसनाव नुजाफैनायनि थाखाय मोजां प्रमदा हायना स्रिया गै मा ओंख्रि होनदों ना मोजां जिरिमियाया कमेना नोजादों नोजा लायो मानखो कमेना नोजा गै नायलायो हो नों नायना लाखा होनदोंना कमेना मोजाङै नायलै हो नै नायना लाखा होननानै बिदि खालामबाय आरोना जिरिमिया आदाया मोजां सिंगेल बरिया बाजै आंनि खुलुमनाया खावलाया बाजै आंनि खावलायाव दुमनो मोजां जादों जा बाजै नोंनि खावलाया दुमनो मोजां जादों आरोना सिंगेल बय आगैया ओमफ्राय जा बिबाजै ओमफ्राय मा होनो हायनास्रि आगैया बोरला आङो गोरानसो प्रमद होनदों फोरला आङो गोरानसो प्रमद होनदों आरोना ओमफ्राय जा अमिला सोर दं नोंनि न'आव नोंनि न'आव होनदों आरोना कन हे घर में बोला खुसा ना अमित ओमफ्राय जा मेरा बेटा है ए बिया मोजां मानखो अन होनदों ना थेंक इउ ए बिया मानखो जा हायना ससमाया फुदो दे हा होनदों हायना आगै ए बिया ओमफ्राय जा जेरिमिया मानखो खर' गिदिंबाय नामा हो नालेब कमेन्ट नायनानै आदसा खर' गिदिंबाय नामा होनबाय आरोना ओमफ्राय जा मिस्टारा इ सान दिते मिस्टार गेवला हायनास्रिया नोंबो लोगो मोनबा सोरबा जासिगोन र' एबि होननानै बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जा आपुना अके बाय सी इउ सुन टेक केयार बोला आदसा अके बाय टेक केयार बोला अके जि ओमफ्राय जा एबिया मा होनगो हायना बाजै नाङा आं सोबा जाया होननानै नारखाबाय आरोना ओमफ्राय जा हायनास्रि आगैया अन होनबा हायनास्रि आगैया गखाया र' एबि होनदों ओमफ्राय जा जिरिमाया हा मिनिबाय एबिया हायना नोंनि आंनि रादायनि दौलेंआ हा मिनिबाय ओमफ्राय जा अर्चनाया हाय मैंने हाय अर्चना थैंक यू आंनि मेरे दुश्मनी के लिए वैसा जेरिमिया मान बिबोनां हायनाजों नायहैलायनोसै आंहा नालेब होनदों आरोना आंहा दा जाय सालायगोन दे जेरिमियाजों नायहैलायनोसै नों माखौलै आयनाजों नायहैलायनोसै आंहा नालेब होनबाय खोमालै ने जा एरिया मा होनगोन हायना मामोन फै एसे हा होनदों आरोना
bamनो आतसा आइना bamनो फै एसे होननानै मिनिबाय bamनो सिलिंहरबाय होननाय हायना आगै ओमफ्राय जोंहा जेरेमिया मा होनखो आंनाबो एसेयाबो जालालै एसेयाबो जालालै कमेन्ट लिरनाया हा होनदों आंनाबो एसे आसियाबो आतसा आसिया आंनाबो आसियानो जालालै कमेन्ट लिरनाया होनदों आरोना आतसा ओमफ्राय जोंहा एबिआइ नायबाय जोंहा गितिका लाइक डान्स सना होनबायना आतसा थेंक इउ गितिका गोजोननाय थाबाय आंनि इलबिसनाव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय गितिका हरबाय थेंक इउ गितिकाया मा ओंख्रि संखो सना होनदों ना ओंख्रिया माबा दालिसो जोंनिया मा होनो गितिका सना ओमफ्राय जोंहा अजिदा माकि मिपालि नाबुजि सं फाजा सिकिबा आतसा सिकिबा लगाय लथाय मा लिरोब्रा मा होनो अजिदालाय लगाय लागि हो बेबी आमी मिपाली हो लिकी सिलुन तुमाक बुजि पावा नाय बोला आतसा अकमियानि लिरबाय नामा नेपाली ना बुजि सो आसा आतसा जी हारसा अकमियानिसो लिरबावलायबाय नामा ब्रा अजिदा ओमफ्राय जा एबिआ इदि नायबाय गितिका अन होनबाय थेंक इउ जा एबिआ जि होननानै नै ओमफ्राय जा गितिका अन गितिका अन थेंक इउ होननायनि थाखाय गितिका सना ओमफ्राय जा सोमदो ना मा होनदो आयो बाबायालाय गैया नामा होनदों आयो बाबायालाय गैया नामा होनदों आरोना आतसा बाबायालाय सोरखौ सोंखो फिसालाखौसो सोंखो ना माखौ सोमदों आगै ओमफ्राय जा गितिकाया एबि सं होनबाय आरोना ओमफ्राय जा एबिया जि मा खालामदों होनदों ओमफ्राय जा गितिकाया एबि दङ उन्दुना होनदों ओमफ्राय जा एबिया जि सं होनदों सं ओमफ्राय जा एबिया जि ए होनदों आरोना ओमफ्राय जा गितिकाया एबि सं होनबाय ओमफ्राय जा बिए बसुमतारी नुजाफैनो हादों हाय आब' होनदों आरोना हाय आगै थेंक इउ आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा गितिकाया खुगा मुथिबाय नामाब्रा ओमफ्राय जा एबिया माखो जिउ होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जा गितिकाया बि बसुमतारी लोगो जादो दे होनदों गितिकाया बि बसुमतारी लोगो जानो थिनदों गितिकाया ओमफ्राय जा गितिकाया एबि मावजि बुं दे होनदों ओमफ्राय जा बि बसुमतारीया गिति होनदों आरोना ओमफ्राय जा बिया होनदों हैद र' दा लोंगोन र' नों लोंग्रोदोब्रा आंखौ नेबाय थायो नोंलाय ओमफ्राय जा गितिकाया ब्लु होलाय दे सना होनदों आरोना ओमफ्राय जा गितिकाया बसुमतारी बहानि जाखो होनदों आरोना ओमफ्राय जा मिस्टारा मा होनदों हेलौ बाबा होनदों आरोना ओमफ्राय जा बि बसुमतारीया कमेन्ट कमेन्ट थांला बायदों आंहा आब' लोगोमनायजों होनदों होननायजों नों
थरखिन ना कमेन्ट थां ओमफ्राय जोंहा बि बसुमतारी आगैया मा होनदों कमेन्ट थांला बायदों आंहा होनदों आरोना कमेन्टआ फैफ्रांखोना माखो ओमफ्राय जा एबिया मा होनखो जि आङो मावजि खासो एन्जर हमनो मावजि नांगौबा थांगोन आङो नांगौ नामा होनदों आरोना एबिया मोजां बिया मा होनदों अदालगुरिनि आब' आं होनदों अदालगुरिनिनो मोजां दिंगाया सना जिउ गोरबोनि अराय समनि होननानै गाबबाय थेंकिउ दिंगा आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइक दान होनबाय दिंगाया थेंकिउ ओमफ्राय जोंहा दिंगा आगैया मा खालामदों खात्रां आदसा ओंखाम संदों खत्रं खात्रां ओमफ्राय जोंहा सोमदोना मा होनगोन नोंनि बोरायखौ सोंदोंमोन आं होनदों आदसा बाबाया बाबा गैया आगै नोम्फा गैया माने बोराया गैया ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया ब्लु हो आब' होनदों ना नोम्फाया डिउटियावसो सोमदोन आगै ओमफ्राय जोंहा ब्लु होनबाय गिदिर आगैया बसुमतारी साबधान रिटार्न खालामफिनदे होनदों बसुमतारी साब खालामबायनो ओमफ्राय रिटार्न बेक हरफिनना थिनबाय गिदिकाया ओमफ्राय जोंहा एबिया दिंगा मा खबरलै होनदों ओमफ्राय जोंहा गिदिकाया एबि जिउ फै हाहा मिनिबाय ओमफ्राय दिंगाया मोजां ब्र होननानै गाबहरबाय ओमफ्राय जोंहा गिदिकाया दिंगा जिउ होननानै ओमफ्राय जोंहा सोमदोना ए होनदों ओमफ्राय जोंहा जेरिमियाया आयु हगार लामाया आदसा खारनायसो जाखो ना माखो बेलाय हगार लामायाव हगार खारलांबाय नामाब्रा बेबायदि मा होनो जेरिमिया आदायालाय ओमफ्राय गिदिगाया बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा अजिदा काश्मिर हामि थांदि लगात तुम किया करेगी तो क्या करेगी जहाँ जाया घुमकी लगी लाई दीपी मेरी मेरी जानिमोन हे फाबि आं बुजिलाय लांथारलालै बे अजितनि कमेन्टखौ अजित मा होनो ओमफ्राय जोंहा एबिया मा होनदों जि थाङा आङो नोङो बुंबालाय हा होनदों ना थाङा आं नों बुबालाय होनदों आरोना जि थाङा आं नों बुबालाय हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा गिदिकाया जेरिमिया गुमै होननानै मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया गोदानफोर दंब्ला आंनाव कमेन्ट हरना दोन आब' आदामोन रिटार्न हरफिनगोन आं होनदों आरोना सोरबा गोदानफोर दंब्ला मा होनो बि बसुमतारिनाव कमेन्ट हरनानै दोननांगौनो आरोना ओमफ्राय रिटार्न हरफिनगोननो बि बसुमतारिया ओमफ्राय जोंहा दिंगाया गिथि जिउ होननानै गाबहरदों जाय गिथिकाया मा होनदों एबिस होननानै दिनारखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा
गितिका मानखो दिंगा जिउ मा खालामदों होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा जेरेमियाया हायनास्रिनि भिडिअ होनदों हायनास्रिनि भिडिअ नायहैदोंमोन होनदों आदसा हायनास्रिनि भिडिअ नायहैदोंमोन ओमफ्राय जोंहा गितिकाया जेरेमिया गुमै एम्बु सुथुर मा खालामदों होनदों आरो ना एम्बु सुथुर ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो आं गैथ'लालै चार्ज गैला मबाइला होनदों आरो ना आदसा चार्ज जोब्बाय नामा एबि ओमफ्राय जोंहा दिंगाया दं सना ओरैनो जा गरमथार होनदों आरो ना गरमानो खारनो रोंलालै जुन जुलाइ थांबाबो मानोबा बांसिनसो जालायबाय ओमफ्राय जोंहा जेरेमाया गिथि बिनानाव नोंबो फैबाय होनदों आरो ना नोंबो फैबाय सोंबाय आरो ना नोंबो फैबाय ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो गेजेरावनो गासैखौबो बाय दे होनदों आरो ना गेजेरावनो गासैखौबो बायलाबाय एबि बसुमतारिया जा दिंगाया सान्दुं गोसा होननानै गाबबाय आरो ना आदसा बिराद दुंथारदों नामाब्रा दिंगा सान्दुङा ओमफ्राय जोंहा गितिकाया दिंगा आंथि होनदों ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनदों एबि जिउ बाय होनदों आरो ना ओमफ्राय जेरेमियाया दे होनदों ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो जि सना बाय होनदों ओमफ्राय जोंहा गितिकाया जेरेमिया गुमै दसे फैदोंमोन थांनोसै आंबो स्कुलाव थांनांगौ होनदों ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो बिके बाय होनदों ना दे बाय मा होनो एबि बसुमतारी बाय दे ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया ओमफ्राय जोंहा जेरेमियाया गिति होनदों आरो ना जोंहा सिंगेल गया आदसा हेलौ बाजै होनदों हेलौ सिंगेल आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बिसनाव होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा जाखो बेलाय अन जाखो नामा फराय कमेन्टआ बिदि थाथ'लायो होनदों आरो ना फराय कमेन्टआ बिदि थाथ'लायो होनदों जोंहा अजितआ ओमफ्राय जोंहा गितिकाया बसुमतारी रिटार्न खालाम होननानै नायबाय आरो ना बसुमतारी रिटार्न खालामनो थिनदों मा होनो गितिकाया ओमफ्राय जोंहा जेरेमियाया गिति एम्बु सना होनदों एम्बु सना होनबाय ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनगोन जेरेमिया गुमै होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया खालामबाय आब' गितिका साब आं होनदों साब खालामबायनो गितिका बि बसुमतारियाबो ओमफ्राय जोंहा गितिकाया बसुमतारी आगै थेंक इउ दे होनदों ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो लिंक गैया लिंआ जा गोलावथार नामारा बाजै होनदों लायेना जा गोलावथार नामारा बाजै होनदों आदसा माया गोलावथार सोंखोब्रा मा लायेना आगै लिन ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनगोन दे थाथ'दो सनाफोर बाय होननानै हात हरबाय गितिकाया ओमफ्राय जोंहा बि बसुमतारिया डब्लिउ सि आब' गितिका होनदों ओमफ्राय सिंगेला मा खबरलै बिमा होनदों खबरा मोजांलै आंनिया सिंगेलागै ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनखो बसुमतारी आगै होननानै हात हरबाय जोंहा गितिकाया सिंगेला आं दसेल' दे बाजै होनदों दे सिंगेला ओमफ्राय जोंहा गितिकाया बाय उल होननानै हात हरबाय ओमफ्राय जोंहा अजितआ बि बासुनो रावबो कमेन्ट दाहर बि मोखां देखाया होनदों आरो ना आदसा अजितआ जोंहा बि बासु आदसा गाव मोखां देखाया होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा सिंगेला लाइक दान दे बिमा होनबाय थेंक इउ दे आगै बिबोनां सना लाइक होनायनि थाखाय सिंगेल बय ओमफ्राय जोंहा जेरेमियाया हाथ'दो नाम्बार गिथि लायदो थांदो नाम्बार गिथि लायदो बाबु नानिया होनदो आरो ना ओमफ्राय जोंहा अजितआ माथो
ओंख्रि संखो सना बिमा होनदों ना अ अजिरागो माबा मा होनो अजित माबासो मा होनो दालिसो आरो ओंख्रिया ओमफ्राय जोंहा सोमदो ना मा होनखो बाय दे बाय दे डिउटि दं आंहा होनदों आरो ना सोमखोरा अ दे डिउटि दंबा ना सोमखोर मुसाहारि बाय बाय ओमफ्राय जोंहा सिरिमियाबो बाय बाय होनबाय दे सनाफोर सिंगेला आंना डिउटि दं होनदों अ दे सिंगेल ओमफ्राय सिंगेला मा होनगो ओमफ्राय मा ओंख्रि संखो बाजै होनदों ओंख्रिया दालिसो दे सनाफोर सोर सोलाबा आरोना बिदि टाइमाव ओमफ्राय जोंहा दाउखुमैया बोरमा बेदर एवदोंलै बाजै होनदों सना होनदों वाव टेस्टिलै ना ओमफ्राय दाउखुमै हारसिं संनानै जायो नामाब्रा नोङो मा होनो दाउखुमै ओमफ्राय जोंहा अमिया मा होनखो साराय सरलपारा उल सरलपारा उल खालामाति खायजा खालामाति गुआमन गावामन गया क्या बोला मुझे पूछा क्या गया क्या बोला गामन गया क्या मुझे गया कि नहीं गया पूछ रहा है क्या उम्मीद सरलपारा में नहीं गया मैं सुनाई दिया लेकिन मैं कभी भी नहीं गया सरलपारा ओमफ्राय जोंहा सोमदोना दान होनदों आरो ना दाउखुमैया जोंहा गाज्रि दामोन बाजै सना होनदों गाज्रि मोना मा होनो दाउखुमै माखौ गाज्रि मोनो ओमफ्राय जोंहा माखौ गाज्रि मोनो दाउखुमै जेबो गाज्रि मोना आङो ओमफ्राय जोंहा सोमदोना मेसेज दानबायाखै ओमफ्राय जोंहा सिंगेला दिनै बारा गोथाव नङा होमबा ना बाजै दिनै गोथाव नङा आगै दिनै मोनजायाना मा खालामबाय थायो दै ओमफ्राय लोमजानाया हामबाय नामा सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा दाउखुमाया लै बाजै होनदों ओमफ्राय अमिता हा बोला अच्छा मैं कभी भी नहीं गया अमित कभी नहीं गया मैं और अमिता मानगो खालामाति या पे नहीं गया ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो हाबाखौ बोरो लायो बार बिमा हाबाखौ है बाबा मा खालामोथाय हाबाखौ बोरै लायो ब्रा बिमा होनबाय हाबाखौ बोरै लायो ना मा सोंखोब्रा अजि हाबाखौ बोरै लायो हाबाखौ बोरै लायो आरोना तुमने क्या होगा नोङो बेयाव मानो बन्द' खालामलाबायखोलै मा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो आङो बेदर एवदों ना लाय बाजैनो दे मा होनो मोजाङै खामथाब जागोन ना आंनि बायदि खामला दाउखुमै मोजाङै एवनानै संनानै जा एवग्रो दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा सिंगेला बिदिसो जादों होनबा ना बाजै होनदो दिनै मोनजाया सिंगेला ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो हिनजावखौ मानो लायोलै बिबि होनदो आरोना आयौ हिनजावखौ मानो लायो मालायबा
हिनजावखौ मानो लायोबा अजिदागो अजित आंबो मिथिया दे ओमफ्राय जा रिगुमाला हाय होनदों ना हाय रिगुमालाया ओंखाम जाथ'वाखै नामा होनदों आरोना ओहो ओंखाम जाथ'वाखै मा होनो जा सिंगेल गया हामबाय बाजै बिजि गंबा लाना आदसा लानांबाय दे गंबा गोजो लानांबाय ना हामबायबा मोजां जाबाय ओमफ्राय जोंहा सिंगेल गया आंबो न'आव थांबा समबार मंगलबार बिस्थिबार ना बेदर मोनजायालै बाजै होनदों खनसेनो नोंनिया होमबा समबार मंगलबार आरो बिस्थिबार आदसा सानथाम होनबाना ओमफ्राय जोंहा राजिबा लाभ मेरिड नामा नोंहा होनबाय आरोना राजिब बसुमतारिया थेंक इउ आंनि गोसोआव फैनायनि थाखाय लाभ मेरिड नामा सानदों आरोना औ लाभ मेरिड जोंना ओमफ्राय मा होनो राजिबा बबेनि नानि होनदेरना आदसा आं मा होनो चिरांनि ओमफ्राय जोंहा दि ब्लगआ मा होनदों जोंहा हाय बाजै दाना हाय दि ब्लग हाय ओमफ्राय थेंक इउ आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय राजिब गोजोननाय थाबाय एनडि ब्लग गोजोननाय थाबाय सिंगेल गया मा होनखो सानथाम मिरामिस जानांगौ जायो होनदों आदसा सानथाम मिरामिस जानांगौ आरोना नोंथ' दायो मा होनो जायो नोङो दायो होमबा समबार मानि सिंगेल आगै ओमफ्राय जों उजिदा हाबामोन जाफ्रां आदसा जाफ्रां खोनाखै बेखायनो आदसा जाथ'वाखै बेखायनो सोंदां गाज्रि दामोन दे आदसा दुखु दामोन दे माबा माबि सानफ्लांबाय बेबि होनदों जों सानफ्लाङाखैलै मा साननो अजित आदसा नोङो होमबा हाबा लाथ'वाखै आरो दाबो अजित थगायदोंसोदां गावहा ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना माबा ओंख्रिया मा होनो माबासो दालिसो जोंनिया ओंख्रिया दि ब्लग सिंगेल सिंगेल आङो दायो जायोथ' आरो गुबुन जायगायाव थानायखाय बाजैनो फालिस्लाबनोबो हाया जायोना आरो सेंग्रा मानसिफ्रा बिदिनो उफाय गैया खामानि मावनानै मेंबाथाय जानो लुबैयो न'आव फैबा फालिबानो जाबाय आरोना सिंगेल गयाखै राइखा बाजै होनदों आरोना माने ओरै मा होनो सेंग्रा सिख्ला समाव फालिबाय थानो हाया जायो आरोना बाहेराव थाबाथाय आरो ओमफ्राय जोंहा अजिदा मा होनखो नङालै जाम्बि आङो हाबाखौ मोनजायाखैसैमोन बिमा नङा जाम्बि आं हाबाखौ मोनजायै खैसै दां बिमा हाबा मोनजायाखै ना मा होनखोलै मोजाङै खैसोन मोनजायैखाय सोंदां होनदों आरो खोमा ने मोनजायैखाय सोंदां होनदों आरो
मोनजायैखाय जा अजितनिखौ बारा हमनो हालाय लाङा आङो ओमफ्राय दिया मा होनखो बाजै नोंसिना मा जायगा होनदों आरोना मा होनो आङो मा होनो चिरांनि मा होनो बङाइगाव ओमफ्राय जोंहा डि ब्लक ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आदसा बाजै आं थांनोसै दांलै दे इभिनिंआव लोगो मोनगोन दे होनदो अ दे मा होनो सिंगेल बयाखै दे डिउटियावबो दंबा डिस्टार्ब जायोना दे जासिबाय थायोनो अके बाजै बाय बाय दे बाय बाय सिंगेल आगै बाय बाय ओमफ्राय जोंहा अर्गेन हेल' होनदोंना हेल' गोलैनोसै माने नांबाय नामा बुस्थुआ र'खौसो खोमा जैसे मैंने कैसे हो आप जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो ऑर्गन गैला नामा गैला बाबा बियो गैला जुसा गैला मानो फोजोबखो मानो फोजोबखो फोजोबाखै ऑर्गन क्या बोला मैं ठीक हूँ बोला अच्छा आप भी ठीक है आओ ऑर्गन क्या बोला खुश हार्ट पे हार्ट के भी खुश Nhớ không cơ hai thích má không cơ Who's our KP मैंने मैसेज किया था बट काम की वजह से मैं बिजी होना पड़ा बता अच्छा कोई बात नहीं ऑर्गन मतलब आप काम में बिजी था ना ऑर्गन क्या बोला हर्ष पहले बोला हर्ष में आया था ना मैसेज भी किया था कोई बात नहीं अभी काम खत्म हो गया क्या कृष्णा
कृष्ण बसुमतारिया हेलौ आब' मा खबर होनदों आरो ना खबरा मोजां आगै थेंक इउ आंनि स्क्रिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै कृष्णा नोंनियालाय खबरा माबोरै खिथाहरदो जा अजिदा मानखो दा बादियाव हाबा जाथार जाथारालां आं हिनजाव लाया बिमा बिफा लाया बिमा बिफा लाबो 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 लाथारा आच्छा बिमा बिफाया लाबोबाबो लाथारा आं सिख्लाफोरजोंनो फ्राय फरायफ्रा थो आं लाजियो बिदि होनदों बेरायफ्रा आच्छा बिमा बिफाया होफैबाबो लाया आरो नोङो जारला अजिदजोंबो लाजियो नामाब्रा नोंलाय अजित अजित लाजियो नामा ओमफ्राय जा ऑर्गेनिक क्या बोला मैं मार्केट दे रहा हूँ अभी अभी सो सी यू नेक्स्ट एलबी स्क्रीन ओके बोला ओके कोई बात नहीं ऑर्गेन अगर काम है तो ओमफ्राय जा अजितआ आंनि कमेन्टखौ उल्थासो फराय जोबो बायसो माथो उल्थासो फरायजोब्बाय माथो होनबाय आंनि कमेन्टखौ उल्थासो फरायजोब्बाय माथो होनदों ना उल्थासो फरायबायथ' आरो आङो अजित नोंनि कमेन्टखौ जा कृष्णा मा होनखो आंनाबो मोजाङानो आब' होनदों ना अ आगै दे मोजांबा मोजां जानांगौ ना खबरफ्रा आगै मोजां अर्गेना प्लीज बी कंटिन्यू योर लाइफ स्क्रीन प्लीज बोला अच्छा थैंक यू मुझे ऐसे मतलब बोल के सपोर्ट करने के लिए ऑर्गेन खाना खा लिया क्या ऑर्गेन अजितआ जा मा होनखो मा खालामनो बार हिनजावखौलाय मा खालामनो ब्रा हिनजावखौलाय होनदों आरो ना आच्छा ओंखाम संनानै होगोनब्रा नोंनो अजित हिनजावा ओंखाम संनानै होगोन ओमफ्राय जोंहा खन्थाइ गयारि आच्छा मा ओंख्रि संखो होनदों आरो ना ओंख्रिया दालिसो खन्थाइ थेंक इउ आंनि बिसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा क'क्राझार ना क'क्राझार बय नुजाफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय मा ओंख्रि बाजैनो ओंख्रिया दालिसो जोंहा मा होनो बिब्रांथना दालि आरोना जा कृष्ण बसुमतारिया आब' नोंना गुमैया मा मावो होनदों आच्छा नंगौ मैया मा होनो डिपार्टमेन्टआव SSB आव आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ बोरमा बेदर लायदोब्रा जानोसै बिमा होनदों ना आच्छा बोरमा बेदरसो जायो होमबा नोङो दाउखौ जाया नामाब्रा अजित बोरमाखौसो जायो होमबा
Dede sonaper ser dong komen खालामदो komen ओमफ्राय जावजिदा थोद आंनो संनो थोआ आं हारसिंनो मावजोबखायो आंनो नाङा हिनजाव बेबि होनदो आरोना आदसा नों हारसिंनो संनो थोआ होमबा हारसिं मावजोबखायो आरो मावनो गगोनब्रा नोङो अजित आरामनो जनानै जाबाय थादो हिनजावा खुरनानै होबा जादो आरामसे ओमफ्राय जोंहा क'क्राझार बया मा होनदो आदाया नोंखौ LB आव फैबा जेबो होना नामा बाजै होनदों ओहो जेबो होना बियो ओमफ्राय जोंहा खन्थाइ गैयारिया मा होनगोन सापर्ट खालामना होनो खिन्था अननानै आंनि चेनेलखौ सोरबा गोदानफोर दंबा नैबे खन्थाइ गयारिजों लोगो जादो जा सापर्ट मानो लोगो जादो लोगोफोर सोर दं खन्थाइ गयारिजोंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय जा मनबी अच्छा हेलो बोला हेलो मनबी थैंक यू मेरे विश्व में आने के लिए कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो ओमफ्राय जा मनबीर सिंह ने क्या बोला खाना पीना हो गया क्या बोला खाना नहीं खाया मतलब अभी बना रही है आपका हो गया खाना पीना मनबी क्या बोला अजीत जी प्लीज ज्वाइन मी बोला अजीत ज्वाइन मनबी ने ज्वाइन होने के लिए ज्वाइन हो जाओ बोला ज्वाइन होना है तो ओमफ्राय जोंहा खन्थाइ गयारिया थेंक इउ सो माच फ्रेन्ड खिन्थाना होनायनि थाखाय होनबाय ओमफ्राय जोंहा मनबी ये खन्थाइ गया रेसिपी ज्वाइन हो सकती हो आप अगर ज्वाइन होना है तो मनबी सिंह खन्थाइ गया से ज्वाइन हो जाओ मैं ब्लू दे देती हूँ अगर ज्वाइन होना है तो बता दीजिए और क्या बोला थैंक यू सो मच मनबिया माय बेबी ठीक हूँ अच्छा ठीक है ओके ओमफ्राय अजेदा थोद नांगै मालायनि फिसाजोखौ मालायनि हेल्पखौ होनदों आरो नामा बा दे हारसिंनो संनानै जाबाय था नोङो अजित गोथाव ओमफ्राय जा मनबिया खन्थाइ जी प्लिज जयन मी बोला खन्थाइ जयन जानोनो मनबी सिंहा ओमफ्राय जा मनबिया सिंहा से मनबी सिंह असलम ओके बोला ओके मैं ब्लू देती हूँ रुको मनबी को दे दिया मनबी सिंह दे दिया और खन्थाइ गयारी को भी देती हूँ रुको अच्छा ब्लू दे दिया मनबी आपको भी ओके क'क्राझार बया जोंहा मा होनगोन आङो जाखांबायलै आंनियावसो जाखांबायलाय आं जाखांबायलाय ओमफ्राय आंनियावसो जादोंना जायाखै सोंनाय बाजै होनदों आं जाखांबायलाय होनदों ओमफ्राय आंनावसो जाखांदोंना जाखाङाखै सोंनाय बाजै
आदसा मा होनो क'क्राझार बय नों जाखांदोंना जाखाङाखै सोंनांगौ आरो ना मा ना ओंखाम जादोंना जायाखै नोङो ओमफ्राय जामोन बेया क'क्राझार प्लिज जयेन मी बोला जयेन क'क्राझार जयेन जानोबा अच्छा मनबी को मैंने ब्लू दिया था नहीं हुआ है क्या अच्छा हो गया ना जा मनबिया हेलो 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 मनबी हेलो हेलो मनबी ने रोलिया मनबी ओके ओके ओमफ्राय जा मनबी ब्लू हो गया के ओके ना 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 खन्थाइ आङो मा होनो ब्लु होदोंमोन जायाखै नामालै खन्थाइनावलाय आदसा जाबायथ' खन्थाइनियाबो ब्लु जाबाय खन्थाइ जि प्लिज चेक इउ अला खन्थाइ चेक खालामनो थिनबाय मोनबिया जायाखैनो होनदों खन्थाइ मा होनो चेक खालामनो थिनबाय नैबे मोनबि सिङा मा होनो साब खालामबायनो चेक खालामलाय जादोंना जायाखै जायाखैनो होनदों जायाखै नामा नायफिनलाय मनबी कमेंट पे दे दीजिए सब करो और कमेंट भी करो वीडियो को थोड़ा सा देखो मनबी सिंह वीडियो देखो थोड़ा सा और इसके बाद सब करो जैसा खन्थाया रो होनदों ना रुको बोला खन्थाइ ने हेलो हेलो लोगोफोर ओंखाम उखैबाय नामा लोगोफ्रालाय हेलो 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 फ्रेन्ड फागुनि स्वर्गयारिया माबोरै खबरा बाजै होनदों ना खबरा आंना मोजां आगै ओमफ्राय थेंक इउ आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनियालाय माबोरै आगै खबरा फागुनि ओमफ्राय जा क'क्राझार बया आं खन्थाइ बया क'क्राझार बय आं खन्थाइ गयारिजों जयेन जाखाबाय आदसा आंजोंसो जादोंना जायाखैथाय सोंनाय बाजै होनदों आरोना आदसा र' मानसिया माबा चेक खालामहैदोंमोन खन्थाइ गयारि आगै मा होनो खन्थाइ गयारि जोंहा माबाया मा होनो क'क्राझार बया मा होनो जयेन जाखानायनो नोंजों माने गावो साब खालामखानाय आरोना ओमफ्राय नोंसो साब खालामदोंना खालामाखैथाय क'क्राझार बयनिखौ सोंनो थिनदों आरो खिथाहरदो आगै नोंनिया जयेन दंना गैया ओमफ्राय नैबे मोनबि खालामनायाबो जादोंना जायाखैथाय खिथाहरदो खन्थाइ गयारि ओमफ्राय जा दाउखुमैया ओंखाम जानो
जानो जायाखै बाजैनो ओंखाम दाबो जायाखै बाजैनो ओहो ओंखाम जाथ'वाखै दाउखुमै ओंखाम जाथ'वाखै आङो जागोन र' ओमफ्राय नोंहा मा मोनबाय नामा ओंख्रिया दाउखुमै ओमफ्राय जा फागुनिया मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया दालिसो जोंनिया ओमफ्राय जाथ'वाखैनो आरो क'क्राझार बयनि क्या बोला क'क्राझार बयनि बोला मनबेसिं 11 मिनिट रुको चेक करता हूँ बोला मनबेसिं चला गया क्या कोकराझार बयने मतलब रुकने के लिए बोला ओमफ्राय जा फागुनिया मा होनखो बहानि नों बाजै होनदों आङो मा होनो आसामनि आसाम चिरां ओमफ्राय जा दाउखुमैया मा होनखो औ मोनबायथ' आरो आङो हले जानोसै बाजै गिसु गोथाव जायालै गिसु बाजै गेसु गोथाव जायालै होनदों गेसाव होनदों नामा गोथाव जायालै होनबाय मा गिसु गेसाव नामा गेसाव गोथाव जाया नामा जाखो दाउखुमै दे जादो दे दाउखुमै मोनबायबा ओमफ्राय जा फागुनिया मा होनखो बाजैया मा मुं बाजैना मा मुं होनदों आंनिया मा होनो बिश्वकबि ओमफ्राय जा अनजालि बर'आ आदसा हेल' होनदोंना हेल' थेंक इउ आंनि मेरे बिस्मानी के लिए अंजलि बोरा लाइक दैट थैंक यू वेरी मच लाइक करने के लिए अंजलि बोरा गुड अंजलि ओके दाउखुमा आंबो गुसु आच्छा गुसु जाबा गोथाव जायालै बाजै नोंगौबो गुसु जाबा गोथाव जाया जादो दे दाउखुमै गुदुं गुदुंनो आरामनो जाग्रोदो आराम जाना लादो दे ओंखामफोरखौबो बांद्राय गुसुबाथाय जानो सुखुवा ना ओमफ्राय जा दाउखुमैया हाय अनजालि होनदो आरो ना हाय अनजालि बोला दाउखुमैनो Mana rogaku? Mana rogaku? Gino nggak malsina. Bina kama nih? Are ini ya इसके लिए बताओ ठंडा पानी डालना है उधर अरे बाल्टी है नहीं अरे ठंडा पानी डालना है मा खालामबाय थादों दाउखुमैया अंजलि कहाँ से हो बोला दाउखुमै ने अंजलि चला गया क्या अंजलि बर'
ओमफ्राय दाउखुमैया दे बाजै जाग्रोनि र' होनदों आरोना दे जानानै लाग्रोदो मा होनो दाउखुमै टाइमाबो जाबायना अन दोनगोन बाय दे थेंक इउ आङो दसे थाबावनोसै माबासिम जि गोरानमोन गिसि खालामजोब्बाय जायगाखौसो ओमफ्राय अनजालि अंजलि मंदिर खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया अंजलि अपनी खाना नहीं खाया और अंजलि हेलो बोला अंजलि ऑन थैंक यू ऑन करने के लिए अंजलि बोलो ओमफ्राय इलिजाया आब' हाय होनदोंना हाय आगै इलिजा अंजलि जयन मी बोला इलिजा ने इलिजा रानी ने इलिजा रानी ऑफिशियल Baca Anjalia hello bola hello Anjali bro ini saya like dan thank you agai baik Anjalia हम अंजलि बोरो ने हमको आपको भी जॉइन किया है तो देखो जाके बोला हमको आपको भी जॉइन किस अंजलि बोलो किसको बोला हमको आपको हम आपको भी जॉइन किया है तो देखो जाके बोला मुझे बोला क्या अंजलि बोलो अगर मुझे जॉइन किया है तो मैं बाद में आपको रिटर्न करूंगी एलबी खत्म होने के बाद कमेंट करके जाइएगा मेरी वीडियो में अंजलि बोलो रिटर्न करूंगी आपको जा इलिजा गया मान के आङो बारा बुजि मोना होनदों आं बारा बुजि मोना होनदों ना आच्छा आयो अंजलि किसको जॉइन किया बोलो ओमफ्राय जा अजिदा मान के आजा मिसादी masa oji aja misadiul ओमफ्राय जिरस बसुमतारिया हाय ना हाय जिरस थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसना फैनायनि थाखाय ओमफ्राय जा क'क्राझार बया मान गया हाय अंजलि बोला क'क्राझार बय ने हाय अंजलि बोला आपको अंजलि 0 sama मा खबर आब'नदों खबरा आंना मोजां आगै जिरस बसुमतारी ओमफ्राय नोंनियालाय माबोरै खबरफोरा मोजां अनजालिया इलिजा रानी अफिशियल ब्लॉग आप पोस्टपोन किया तो देखो जाकर बोला अच्छा आपको सब किया है बोला कमेंट पे क्या अंजलि बोलो ऑन किया तो देखो जाकर इलिजा गई अनजालिया माबा मा होनो साब खालामबायनो ना थांनानै नायलाय जादोंना जायाखै
अनजालिया तुमको नहीं Gimana बोला bacanya, है Cek? बोला अच्छा लेके जाओ ओमफ्राय जा बिरदावाहाय गुड गुड izin kasih नाङालै हाय गुड गुड इभिनिं बाजै सना होनदों ना हाय बिरदाव गुड इभिनिं बिबोनां सना मा खबर बिरदाव थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जा जिर'सा आंनाबो मोजां आब' होनदों आरोना अ आगै दे ओमफ्राय जा ओंखाम जाबाय नामा जिर'स आगै जाखांबाय नामा ओमफ्राय जा खोरोम ब्रह्म हाय होनदों आरोना हाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय खोरोम लाइक होआखैबा लाइक होदो आगैमोन ओमफ्राय गोदानबा जयेन जादो आंजोंबो जाबाय आब' होनदों ना आदसा जाबाय आरो ना आगै ने ओमफ्राय जा अनजालिया मा होनखो क'क्राझार बय ब्लॉग आपको भी जॉइन किया रिटर्न प्लीज बोला क'क्राझार बॉय अंजलि बोरो ने ज्वाइन किया है रिटर्न करने को लिए बोला क'क्राझार बॉय गया क्या ज्वाइन करो अंजलि मतलब रिटर्न करो अंजलि बोरो को क'क्राझार बॉय रिटर्न करो क'क्राझार बॉय ओमफ्राय जा खोरोमा मा होनदों वेलकाम बाजै होनदों ना वेलकाम बाजै होनबाय आरो ना ओमफ्राय जा मिस्टार एल हाय बर' होनदों आरो ना हाय थैंक यू मिस्टर एल मेरी इन्वेस्टमेंट आने के लिए हाय बर' ada lain ओमफ्राय जा जिर' मा होनदों मा ओंख्रि आब' नोंसिनिया जाखांबाय ना आब' होनदों ना ओंख्रिया जोंनिया दालिसो आगै ओमफ्राय जाथ'वाखै आरो ना ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जिर'सा गैया ए होनदों आरो ना बिनि जाखो आगै नोङो जिर'स बसुमतारी क'क्राझार बया हेल' बिके बर' ब्लग नि नायगिरि लोगो नोंथांमोन बर'जों बर' गासैबो सापर्ट खालामलायदो थेंक्स होनदों हेल' बिके बर' ब्लगनि नायगिरि नोंथांमोन होनदों आरोना बर'जों बर' गासैबो सापर्ट खालामलायदो होनदों थेंक्स होनबाय आरोना सापर्ट खालामलायनानै लादो गावजों गाव लोगोफोर ओमफ्राय जा क'क्राझार बया जागोन अनजालि बर' होनदों अनजालि बर'आ माबा मा होनो रिटार्न बिदोंमोन क'क्राझार बय क'क्राझार बयने अके बोला अनजालि बर' ओमफ्राय जा जिर'सा मा होनगोन आङो रानि खाथानि आब' होनदों आदसा रानि खाथानि आरोना आगै ओमफ्राय जा आर एन हेल' होनदों ना आर एनआ थेंक इउ आंनि नोंसिना फैनायनि थाखाय
हेलौ आगैमोन दे कमेन्ट खालामदो सनाफोर बिबोनां सनाफोर आगैमोन फंबायमोन बिनानावमोन ओमफ्राय जोंहा जिर'सा मानगो नोंनिया लाइ मा गामि आब' खोन्थानो हागोन नामा होनो आदसा आङो मा होनो ओमफ्राय र' जोंहा आर एनआ मा होनखो ब्लु होनो थिनो आरोना आङो ब्लु होबाय दे माबा मा होनो आर एन एनने बोला मेरी तरफ से लाइक बोला अच्छा थैंक यू लाइक देने के लिए जिर'सा मानगो बाय आब' आंना एमबि गैला होनदोंना अ आगै दे बाय बाय एमबि जोब्बायबा ओमफ्राय अजितआव अनजालि जयेनमि मोननि अनजालि जयेनमि मोननि कमन मैंने मैंने कमेंट कर दिया रिटर्न की बोला अंजलि जोयन मा लायदो इयाव बेगाव नोंनि बेगाव स्कुल बेगाव लायदा स्कुल बेगाव लायदो मा बिलाबाय थायो ओमफ्राय जों अजितआ मा होनदोंमोन अनजालि जयेनमि बोला ना मैंने वो कर दिया रिटर्न की अच्छा अंजलि से जॉइन जाबाय नोङो ना जॉइन हो गया ना अंजलि से अजित रिटर्न की ना रिटर्न हरबाय नोङो बुजियासै आं ओमफ्राय जोंहा जिर'सा बाय होनदों ना बाय जिर'सा बाय आगै ओइ अजित अनजालिखौ साब खालामदोंमोन नामा ना रिटार्न हरबाय आं बुजियासै अनजालि जयेनमि ना जयेन जानो थिनदों नामा आदसा जयेनमि
अंजलि ओजित ओजित नार्जारी ने ज्वाइन होने के लिए बोला ना, और रिटर्न रिटर्न बैक करूंगी बोला ना उसी अजित नार्जारी वैसे आई लव टू हेलो ना हेलो हेलो आई लव अमन ओके हेलो आई लव हेलो आई लव ने क्या बोला कितना खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया आई लव क्या बोला लाइक डन बोला थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए आं ओंखाम जाना लाग्रोनोसै दे बिमा होनदों अ दे अजित जादो दे ओमफ्राय जा बिसर्जन नार्जारी हाय होनदों हाय थेंक इउ आंनि दसना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आई क्या बोला आई लव टू ने क्या बोला ममता आई नेम जा अजितआ मा सोंदों नों जाथ'वा नामा बिमा होनबाय आंबो जागोन र' अजित बिफा जागोन आंबो र' जाग्रोदो दे नोङो जाना लाग्रोदो ओमफ्राय जा आई लाभआ ममता बाय नाम नेम क्या बोला आई लव टू हा हंस आई लव हेलो बोला आई लव टू हेलो हंस रहा है Baca हमको ब्लू सिखा दीजिएगा हमको बोलो सिखा दीजिए हमको बोलो सिखा दीजिए ना अच्छा आई लव यू क्या सब्जी खाया बोरो मीन क्या बोलता है इसको क्या सब्जी खाया मा ओंख्रै जाखो इसको बोलते हैं क्या सब्जी खाया बोरो में क्या बोलते हैं आई लव यू टू हा
Boleh nah hari. Oh sedih ke ya? Aja berapa? I wish you birthday, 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 birthday. Reza Orsona. Hi, Indarna. Hi Orsona. Thank you very much मेरे विश्व में आने के लिए. Omen, hello friends, where are you from? बोला. Thank you मेरे विश्व में आने के लिए friend. Where are you from? From Assam. Indian Assam Sirang है. अच्छा आं बोखारबायसोमोन ओंखाम जानो दोननायखाय सिडनिखौ ओमफ्राय Contohnya Omena, hi friend, Omena oke bola, ओमफ्राय जा अजिदा नोंखाम जाना लाग्रोदो बिमा फननिफ्राय जाबायना 12 जाबाय दाना फननि 12 जाबाय औ टाइमाथ' जाबाय जानायालाय बिफा जानोसै आंबो र' आङो थांनायखाय ब्लुबो खारबायमोन सोरनिखौबा अजित बिफा गाज्रि मोननाङा दे ओमफ्राय जों ओंखाम Mami, mami.